गोदान चेयारमेन आशिष भुटानी एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथाङा सासे आईएएस अफिसार बिथांखौ थिसननाय जाबाय आरो आद्रा थानाय 10% खामानि दङ बिथाङा बेखौ तयार खालामगोन बिनि उनाव प्रतिवेदन होगोन प्रतिवेदनखौ सरकारा डिसकास खालामगोन आरो बिनि उनाव नटिफिकेसन होनायनि गेजेरजों जोंनि जि एसपिरेसन बेखौ मेक्सिमाम लेभेलसिम फुलफिल खालामनो थाखाय एबसुआ कमिसनजों सावरायदों सरकारजों सावरायदों आरो बे कन्टिनिउआस थागोन 2 नम्बराव स्कुल प्रभिन्सियलाइजेसननि जि मोनसे मेजर दफा दङमोन बेयो गोबां सम डिले जादों आरो दाख्लैबावै 19 तारिखआव जोङो गिबि मन्थ्रि बिथांजों प्राय 2 घन्टा जों सावरायबाय सावरायनायनि उनाव डिसिसन जाबाय जे 8000 जि पोस्ट बे पोस्टनि जोङो मोनसे बिनो प्रपोजल जानांगौ जोंनियाव खुनु बेबायदि डिमान्ड गैया दा बेखायनो बिनि सायाव भेरिफिकेसन सोलिगोन जुक्तिखौ नायगोन जोंनि स्पिरिटआ जाबाय खुनु बर' गामि बेयाव दानख' जाया खुनु ट्राइबेल गामि दानख' जाया खुनु ट्राइबेल बेलेन्ड ब्लक बेयाव दानख' जाया आरो नन ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव थानाय ट्राइबेल आरो बर' गामि बेयाव दानख' जाया दा बे स्पिरिटआव जोङो मालाबा कमप्रमाइज खालामा जों आनकमप्रमाइजिं जोंनि मोनसे एजेन्डा दा बेखायनो बिथाङा जिफोर बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राफोरखौ लानानै राजनिति खालामनाया थिग नङा दिनै शान्तिनि सम एकर्ड इमप्लिमेन्टेसना जादों एकर्डआव गावबो सहि होदों दा बिथाङा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावनांगौ आरो बेफोर बाथ्राखौ बुंनानै राजनितिक लाभालाब लानायनि खुनु माने मिनिं गैया आरो बेजों खुनु राजनितिक लाब जाया होननानै सानो आं दा बेखायनो समाजखौ हारिखौ गोजोनै थांना थानायनि थाखाय बयबो हाबा माव पजिटिभ जा कनस्ट्राक्टिभ जा होमबानो बर' हारिनि जौगानाया माने रोखा जागोन गोजोन्थों हाई स्कुल हायर सेकेन्डारि सिनियर सेकेन्डारि जुनियर कलेज दा बेखायनो फैबाय थानाय समाव बिथाङा थांखि लाबाय जे गिबि खेबाव कलेजखौ 26टा कलेज 15टा जुनियर कलेज बे प्रभिन्सियलाइजेसननि खामानिया आरम्भ जागोन बिनि उनाव हायर सेकेन्डारि बिनि उनाव हाई स्कुल एमइ स्कुल एलपि स्कुल आरो 2013 आरो 17 जायफोर ड्रप जादों बे ड्रप पस्टफोरखौबो प्रभिन्सियलाइज प्रसेसआव लाबोनांगौ होननानै जों दाबि होदों दा बेखायनो जोंनि फोरोंगिरि बिथांमोना गोबाङानो खौरां लाहरदों गोबाङानो फन खालामदों दा बेयाव आङो मिथिहोनो लुबैयो जे जों एसे धैर्य हमबावनांगोन सरकारनि दानि जि थासारि कभिडनि थाखाय आरो गोबां थासारिनि थाखाय बिथांमोना मावग'नो हायाखै आरो बाजेटनिबो एसे क्राइसिस जादों होननानै फोरमायदों दा बेखायनो फैबाय थानाय खम समनि गेजेराव 6 दाननि गेजेराव जों गासिबो खामानिखौ मावना लानो हायोब्ला जोङो बिनिफ्राय जोङो जोंनि फरायसालिफोरखौ जोङो फोथांनो हागोन आरो जोंनि गोलाव सम टिचार्स मावनानै थानाय बिथांमोना गावबा गावनि जि पस्ट प्रभिन्सियलाइज जानांगौ मर्यादा मोननांगौ बेखौ मोननो हागोन दा बेखौनो आं फोरमायबाय गामि दानख'नायनि बेलायाव माने बिपिएफआ दानख'नो गंसेबो गामिखौ दानख'नाय होनो जानाय नङा रायजो रायजोनि गेजेराव दायो इलेक्सनफोरखौ लानानै बुंसों बे बेलायाव मोनसे कमिसन दायोब्ला अल्टारेसन अफ बाउन्डारि होनना बुङोब्ला बे स्टेट बाउन्डारियानो जा काउन्सिलनि डिस्ट्रिक्टनि बाउन्डारि जा बा इन्टारनेसनेल बाउन्डारि जा बेयाव माने दाजाबनाय दानख'नाय माने इनक्लुजन आरो एक्सक्लुजना थायो दा बेनि थाखाय सोरबा इनक्लुजननि थाखाय दिनै एप्लिकेसन होदों प्राय 2000निबो बारा इनक्लुजननि थाखाय सनितपुर बिश्वनाथ आरो खोलाहानि जिल्लाफोरा आरो एक्सक्लुजननि थाखायबो माखासे एप्लिकेसनखौ होदों दा जोंनि मेजर डिसिसना जाबाय इनक्लुजन जोंहा सिमा बारायनांगौ एक्सक्लुजना जोंनि डिसिसन नङा आरो एक्सक्लुजननि अपसना थानायखाय जायफोरा दानख' जानो लुबैयो बिसोर एप्लिकेसनखौ होदों दा बिनि मिनिङा बे नङा जे गासैबो एप्लिकेसन होनायानो एक्सक्लुजन जागोन बेथ' नङा